गोजोन बेलासि समनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खेब जासिहरनाय जाबाय। दिनै नोंथांमोनजों सावरायनो आङो दान्दिसे सम नुजाफैदों। दिनै बे बिथिंनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ माबे भिडिअखौ लानानै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों नोंथांमोना निस्सय बुजियाखै जानांगौ। दा नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला निस्सय बुजि मोनगोन। दिनै आङो नोंथांमोननो जाय भिडिअखौ लाना फैदों बे भिडिअफ्रा मोनसे समाव माने बिना रानि गयारी बे आइजोआ UPPL दोलोखौ जिबायदि सोंखारिदोंमोन जिबायदि बुंदोंमोन बेफोरबायदि बाथ्राखौ लानानैनो आं दिनै नोंथांमोनजों नुजाफैदों। दिनै बिथां बिना गयारी मादैया माबायदि गाज्रि सोंखारिबामोन माबायदि बुंबामोन दिनैनि दिनाव नाथाय UPPL हान्जाखौनो बिथांजोआ मोजां मोननानै UPPL हान्जायावनो सिथाबना थानानै UPPLनि जानानै खामानि दामानि मावगासिनो दङ। अब्ला बिथाङा मानि थाखाय UPPLखौ मोजां नुहुरनानै बै समाव BPF सरकारखौ बा गुबुन माबाखौहाय मानो जोगारनानै दिनैनि दिनाव UPPLआव सथबनानै दाउसा मावरिया बायदि खामानि मावबाय थानो गोनां जादों नोंथांमोना निस्सय नुगासिनो दङ। थेवब्लाबो फैदो लोगोफोर दसे सम जोङो बिना गयारी बिथांजोआ माबायदि बाथ्रा बुङामोन बेखौ दसे नायनानै ला दिनै। UPPL दोलोआ नंखाय फाला रायजो राजाखौ थगायगासिनो दङ। जाय बिमाया जिगु जौ सेरेब फाननानै जादोंमोन दिनैसिमबो मानो जानो गोनां जादों? UPPL दोलोआ दिनै मानो बै हाग्रानि मैगं दिंखिया मैगं थास' मैगं फाननानै दिनैसिमबो बिमाया मानो जानो गोनां जादों? प्रमोद बर' तेखेते मातृ कारणे की काम करिले माबा मावलांदोंना थुस साला मादै अमा उरलि साइज साला एथ'ग्राब नंखाय बाथ्रा बुंनानै साला खुद गावनो साला दिनै UPPLआ थगाय बायदिसिना खामानि मावगासिनो दं होनना बुंदोंमोन। दिनैनि दिनाव नोंथांजोआ मानि थाखाय UPPLआव सथबनानै थानो गोनां जादों? हा मादै अमा उरलि साइज नोंथांखौथ' बयबो अमा उरलि होनबासो मिथिगौ आरो नोंथाङाबो अमा उरलि होनबासो मिथियो नङा होमबा? नोंनि नामखौथ' अमा उरलिसो होनना बुंखायो नोंबो खुदनो। दिनै नोंथांजोआनो जिथु UPPL हान्जाया मोजां नङा होननानै UPPL हान्जाखौ खुथार बुंबाय। UPPL हान्जाया गोबाङै मैगं थाइगं फाननानै जाग्रा आइजोफोरनो गोबां बायदिसिना खामानि दामानि होगोन होननानै रां रुफा होगोन होननानै बुंदों होननानै दिनैसिमबो दिंखिया खानानै बा मैगं थाइगं फाननानै जानो गोनां जादों होननानै नोंथांजों एथ' बारे बुंबाय मानसिफोरनि सिगाङाव हाजार बर'फोरनि सिगाङाव। दिनै नोंथांजो बायदिया दिनै माखौ मोजां नुनानै UPPLआव सथबनानै थाखो? अब्ला अमा उरलि साइज मादै नोंथाङा दिनै UPPL हान्जायाव थानानै गोबां बर' रायजो राजाफोरनो बा गोबां बर' आइजोफोरनो खामानि दामानि होनो हाबाय नामा? मोननांगौ मोन्थायफोरखौ होनो हाबाय नामा? दिनै जि नोंथाङा गोबां रायजो राजानि सिगाङाव नंखाय खोथा बुंबोनानै खुद गावनो UPPL हान्जायाव जबदान जानानै एबा UPPL हान्जायाव थानानै खामानि मावगासिनो दङ। नोंथाङा बेसेबां मोनखो? बेसेबां रांजों बायजाखो नोंथाङा UPPLजों? हा नोंथाङाथ' बायजादोंसो। बेखायनो नोंथांनि रावा ओरैबा थाल्ला बेल्ला जाबाय थायो उल्थां फाल्थां। दिनै नोंथांजोमोन बायदियानो बर' हारिखौ गुलाय गुजाय खालामगासिनो दङ। नोंथाङानो प्रमोद बर'खौ सैयामोन, नोंथाङानो दिनै दिपेन बर' सारमोन बायदिखौ सैयामोन। दिनै माटिनि थाखाय बा हा हुनि थाखाय मा खामानि मावखो UPPL सरकारा होननानै नोङो खुद रायजो राजानाव सोंबाय। जेबो मावाखै होननानै गोबां रायजो राजाया आइजोफ्रा होस्रिखावनानै बुंबाय। दिनै अब्लाबो नोंथांजोआ UPPL हान्जायावनो सथबनानै खामानि मावबाय। अब्ला नोंथाङा बायजायाखैबा माथो बेलाय? हा नोङो बेफोरबायदि गोदाव सोराव लेक्सार होनायखौ बाद होनानै बैफोरबायदि नोंनि बे खोथाफोरखौ दोननानै नैबे XNDBनि बिथांमोना मा दुखु फोरमायदों बर' रायजो राजानि सिगाङाव नोंथांजोआ बेफोरखौ गोसो होनानै खोनासं आरो बुजिनो नाजा। सासे बर' माहारिनि बिमा माहारि जानानै नोंथाङा बेफोरखौ बुजिनानै गोबां रायजो राजानि सिगाङाव प्रसार खालामना हो, फोसावनानै हो। अब्लानो नोंथांजोखौ गासिबो बर' हारिनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो मोजां मोनगोन, अनसायगोन। नोंथाङा बेफोरबायदि नंखाय फाल्ला राव बुंनायफोरखौ गोजानाव ज्राब दोननानै नोंथाङा सैथो लामाजों आगान हो। मानोना नों सासे बर' माहारिनि एबा बर' बिमा माहारिनि नों सासे गोहो गोनां मानसि एबा साहस गोनां मानसि। नोंथांमोन बायदि मानसिया जुदि साननो रोङाब्ला जोंफोरबायदि सादा बुसा मैया दाख्लैनि गथ' उन्दैफ्रा मा बुजिनो रोंनो मादै? हा मा बुजिनो रोंनो? नोंसोरनो जिथु ओरैनिफ्राय ओरै बास्रायलायबाय थायोबा ओरैखौ नोंसोर जावबाय थायोबा बा सोंखारिबाय थायोबा अब्लालाय सोरनि गोसोआव मोजां मोननो? दा आं गोलावखौ बुंनो सानलिया। नैबे XNDBनि बिथांमोनहा बा सारमोनहा आदामोनहा गावसिनि दुखु दाहाखौ मा फोरमायदों नोंथांमोना नैबे MP इलेक्शननि सिगाङावनो मा बाथ्रा बुंगासिनो दङ नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै खोमायाव थिं सोनानै मेलेमाव मोजाङै सोनानै ला मादै। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि थामहिनबा गाबोन जानो गोनां जे MP इलेक्शन बेयाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ हान्थि मथनै भट होनो थाखाय जोङो बारग' NDB आरो XBLT निफ्राय जोङो खावलायहरगोन।
दिनै बिभिन्न जायगाफ्राव जोङो थांस' हायाखै जोंनि साननाय हनायफोरखौ बिभिन्न बर' गामिफ्राव जोङो फोरमायहैजोबनो हायाखै जों बिथांमोननि खाथिसिम निमाहा बिहरदों नाथाय नैबे बाइटनि गेजेरजों साफ्रोम बर' फिसाफोरा जेन जोंनि बाइटखौ खोनानानै थामहिनबा गोसोआव थि खालामनानै लाखानाय बायदियै फैबाय थानाय थामहिनबा गाबोन जि इलेक्सन बे इलेक्सनाव बर'निनो फिसा दुर्गा दास बर'खौ देरहाहोनो थाखाय नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जोङो खावलायहरगोन दिनै बर' फिसाफोरा बेखौ साननांगौनि आरो बेखौ गोथौयै सिन्ता खालामबावनायनि कुनु खोथायानो गैया देग्लाय जोङो सासे बर' केन्डिडेट मोन्दों आरो सा ओनसोलनि सिना जाना सासे बेक्तिखौ मोन्दों बेनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नांगोलनि सावगारियावनो भट होगोन जोंहा बेखौ मिजिं थिदों बेराफारसेथिं गोबां इसुफोर दङ जेरावनोखि जोङो सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव गासैबो हाथियारखौ जोङो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय बिएलटिआबो बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव आखायाव लानाय हाथियारखौ सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय नाथाय बिटिआर सुक्तिखौ जों एनडिएफबि हारसिं खालामाखैमोन बेयाव एबसुआबो दंफायोमोन दिनैनि तारिखाव सोंलु ओंखारो एबसुआ माखो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाखो आरो बियो रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैलिया जोंनि लाम थानाय हा हुखौ सरकारनो गथायनानै एबसुआ सारेन्डार जादों थामहिनबा प्रमद बर'आ सारेन्डार जादों जायनि थाखाय जोंनिफ्राय दिनै 100 आरो 30 हाफोरनि थाखाय खाजोनाखौ लाया दा जों हानि थाखायनो जोङो दावहा नांबाय हानि थाखायनो रोजा रोजा सुबुंफ्रा मुंख्लं जाबाय अब्ला बे हाखौ जोङो बोरैहाय ओरैनो हगारनो बिनि थाखायनो जोंनि हा रैखाथिनि थाखाय बयबो बर' रायजो राजाफ्रा दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव भट होगोन बेराफारसेथिं जोंहा जि समस्याफोर दङ एनडिएफबिनि जि समस्याफोर दङ बे गासै समस्याफोरखौ मावलांनायाव सासे बर' केन्डिडेटआ थामहिनबा सासे बर' एमपिआसो जोंखौ गोसो होनानै मावगोन मानो होनना बुङोबा दिलीप सयकिया थामहिनबा एनडिएनि बिजाथि दिलीप सयकिया थांनाय 5 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि बिथाङा सासे एमपिखामोन मावोब्ला बे 5 बोसोरावनो बिथाङा गोसो होनानै मावगौमोन नाथाय जोंनि समस्याखौ अबेबा जें जाबोर बायदियै गारनानै दोननायखौसो जों नुबोबाय बिथांमोननि जों जेबो एक इंसिनिबो सहाय आरो हेफाजाब मदद मोनबोआखै बिनि थाखाय जोंहा बुजिनो आद्रा गैला आरो बर' रायजो राजाफ्राबो बुजिनो आद्रा गैलिया निस्सय खहा दङ बे दिलीप सयकिया बायदिया बर' जाथिनि माबा मोनसे मोजांखौ मावगोन बे कुनु मोनसे आखा गैया दिनै बिभिन्न बुंदोंब्लाबो खुगादों बुंदोंब्लाबो माहाबा निउस मिडियायाव बिभिन्न दल संगठनफोरा बुंदोंब्लाबो नाथाय सिङाव बिथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै बर'नि फिसा दुर्गा दास बर'खौनो देरहाहोनो थाखाय रेडि जानानै दङ माखासे समफोराव प्रमद बर'आ बुङोमोन बिटिआर सुक्तिया 90% मावफुंजाबाय दिपेन बर'आ बुङोमोन 80% मावफुंजाबाय आरो बिभिन्न गुबुन लिडारफ्रा 80-90% मावफुंजाबाय होनना बुङो आरो दिनैनि तारिखाव मायोथो मावफुंनो थाखाय आरोबाव एनडिएनो भट होबावनांगौ बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला निउस मिडियायाव बुंनाय बायदिब्ला थांनाय समफोराव बिथांमोना बुंखाबाय जे 80-90% बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय होननानै बुंनायखौ जों नुबोबाय थादों आरोबाव माखौथो इमप्लिमेन्ट खालामबावनो नांगौ इमप्लिमेन्ट जायाखै होनना बुङोबा जेलाव थानायफोराल'सो गवाखै दिनै बिथांमोनखौ सख'नो थाखाय बिथांमोना मोनसेबो रिजलिउसन लानो हाया जों प्रमद बर'खौ गाद्दियाव जिरायजेननायनिफ्रायनो कुटार खावलायबोदों जे नोंथांमोना काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालाम जे कुनु अजद गैयालाफानो जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफ्रा उदां जानांगौ होनना काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालामनानै आसाम सरकार आरो भारत सरकारनो नोंथांमोना दैथायहर होननानै जों बुंबोदों दिनैसिम बे 4 बोसोराव प्रमद बर'आ बे मोनसे सेन्टेन्सनि रिजलिउसनखौनो लानो हायाखै जायनि मानो हायाखै मानोना दिलीप सयकिया बायदिनि आथिं हमनायखायनो बिथांमोना हायाखै दिलीप सयकियानोथ' सासे एमपि बिथाङानोथ' दिल्लीयाव थायो दिनै बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जाफुङैनि दायनिगिरियाबोथ' दिलीप सयकियानो बिनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा आरो बुजिनांगौ आद्रा गैलिया बिनि थाखायनो नांगोलनि सावगारियाव भट होगोन रन्जन दैमारि सारनिल' नङा गोबां जोंनि दावहारु लोगोफ्रा जोबथेसालियाव दङ आरो जायफ्रा उदाङै दङ गोबाङानो 90% एक्स एनडिएफ बिहानो केस दङ दिनै बे केस उइथड्रनि बेलायाव आरो जेलाव थानायफोरखौ उदां खालामनायनि बेलायाव जोंहा बिथांमोननि सायाव खुनु भरोसा गैला 4 बोसोर बिथांमोना जेबो मावाखैसै आरो फैबाय थानाय समाव मावगोन होनना बुंनानैबो जेबो मावखाया बिथांमोना बिभिन्न खोथा बुंनो हागौ सिगांफोराव बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन बेबो जायाखिसै दिनैनि तारिखाव आइजोफोरखौ थगायदों अरुणोदय होगोन माबा माबि होगोन दा दिनै बिथांमोनखौ बुजिनो आद्रा गैला प्रमद बर' थामहिनबा एनडिएजों लोब्बा थानाय गासैबो राजनितिक दल संगठनफ्रा मिसुलिया बेखौ गासैबो जनजातिफ्रा बुजिखाबाय बिनि थाखाय आरोबाव फिन बुंबावनांगौ आं सानाखै
बे रन्जन दैमारि सारनि बेलायाव पलिटिक्सनि बेलायाव आं जेबो बुंनो हाया बिनि बाथ्राखौ बिथांनियावनो सोंनांगोन आंनि साननाय हनायथिंनिफ्राय जेबो आं बुंनो हानाय नङा गाबोन जिथु एमपि इलेक्सन जानो गोनां दङ बे एमपि इलेक्सनाव जोंनि एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनिफ्रायबो जों रायजो राजानिसिम बेखौनो खावलायदों जे जोंनि बर'निनो सासे बिजाथि दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव साफ्रोम रायजो राजाफोरखौ भट होनानै बिथांखौनो देरहासार खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो खावलायनाय जाबाय।